खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिगोरनाय थाबाय। सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि दिनै खनले थगायजाबाय थानाय आरो दिनै आबसुनि जाय दिनै सेन्ट्रेलनि दैदेनगिरि दिपेन बर'आ दिनै राजनितिक लिडारफोर बायदिसो खोथाफोरखौ बुंगासिनो दं। मालाबा होनो बिटिआर एकर्डनि दफायावनो दंखायो सनितपुर बिश्वनाथआ हाबनायनि, आरो खोनानो मोनलायबाय साननैसोनि सिगां बिटिआर दफायाव लिरनाय गैया। जों दिनै सावरायगासिनो दं, कमिटि बानायगासिनो दं। कमिटि बानायनानै सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ सोनो हानाय पावार दं नामा बर'नाव? गैया। जों दिनै रोखायै नुदों। बिनि थाखायनो आं दिनै भिडिअखौ आं खालायनो गोनां बायध'ता जादों। आं दिनै बर' रायजो राजानि सिगाङाव मोनसे मेसेज होनो खावलायो। सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा जाहाथे सांग्रां जानाया मोजां। दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै राजनितिकनि दिनै माखासे राजनितिकनि दैदेनगिरिफोरनि खोथा लानानैसो दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्राबो बर' रायजो राजानिसिम मेसेज होगासिनो दं। बिनि थाखाय दिनै बर' रायजो राजाया उननि समाव सांग्रां जानाया मोजां। जाहाथे भबिष्यतआव बै समाव जा दिनै आन्दलन खालायदोंमोन, जाहाथे दिनै आन्दलन होनबानो जाहा दा ओंखारबो, जाहा दिनै रायजो राजाया आगान दा सुरबो। मानो होनबा जों दिनै अनेक नुबोबाय बै समनिफ्रायनो अखा बांखा सिजानानै आन्दलन खालाय बेमार सेमार जानानै बेमार जानाय समफ्राव दिनै रावनिबो हेफाजाब मोना। हा हु फाननानैसो दिनै बेमार नायनो गोनां जायो बर'फ्रा। आन्दलनाव जुदि हेफाजाब हैबाबो माखासे बेमार सेमार जाबाबो दिनै रावनिबो सहाय मोना। एसे दुखुनांथाव। बेनि थाखायनो आं मोनसे सांग्रांथि होयो सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाया जाहाथे सोरबा दिनै आबसुनि दैदेनगिरिफोरनि हांख्रायनायाव ओरैनो अखा बांखा सिजानानै जाहाथे भबिष्यतआव आन्दलनखौ दा खालाम। नांगौब्ला आन्दलन खालायनो गोनां जायोब्ला सनितपुर बिश्वनाथनि मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाया ज' जानानै जाहाथे गोदानै कमिटि खालायनानै जाहाथे मोननै डिस्ट्रिक्टआ मा मोनो आन्दलनखौ नांगौबा खालायफिन, राजा लामा गाथेफिन, ट्रेन लामा गाथेफिन। नाथाय जों दिनै खनले आबसुनि लिडारफोरजों थगायजाबाय थानाया बे मालाबाबो गनायथावना नङा। आबसुनि दैदेनगिरियानो जुदि सेन्ट्रेलनि दैदेनगिरियानो जुदि साननैसोनि सिगां जुदि गले थगायबाय थायोब्ला मालाबा होनो बिटिआर एकर्डनि दफायावनो दंखायो सनितपुर बिश्वनाथनि हाबनायनि सिमाया, मालाबा बुङो दिनै दफायाव गैया, जों कमिटि बानायनानै जोङो सावरायनानैसो सोनो आग बारायगासिनो दं। अब्ला दिनै रायजो राजाया एसेबाबो जाम्बा नंला। बेनि थाखायनो आं सांग्रां खालामनो आङो रायजो राजानिसिम मोनसे मेसेज होयो। भबिष्यतआव दिपेन बर'आ जुदि सेन्ट्रेल आबसुनि जानानै आन्दलन खालायनो दाफैथों सनितपुर बिश्वनाथआव। नांगौबा गोनां जायोबा मोननै डिस्ट्रिक्टनि आबसुआ रायजो राजाखौ लानानै आन्दलन खालाय। मोननै डिस्ट्रिक्टआ मा मोनो मा मोना मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा जाहाथे थाखानाय आबसुजोंनो आन्दलनखौ खालायनानै जाहाथे खामानिखौ मावलाङो। बिटिआरनि हेफाजाब दैदेनगिरिफोरनि मोननै डिस्ट्रिक्टनि माखासे राजनितिक गेलेनायखौ मोननै डिस्ट्रिक्टआव राजनितिक खालायनो दाफैथों, बेखौ रायजो राजाया सांग्रां मेसेज होनांगोन। बेनि थाखायनो आं रायजो राजानिसिम आं गले खावलायो। बै समाव जों नुदोंमोन, खोनादोंमोन, जेब्ला आबसुनि आन्दलनानो जा, माखासे दिनै एनडिएफबिनि आन्दलनानो जा, जायफोर दिनै एनडिएफबिनि मुंफ्राव बिटिआर एकर्डआव थाइसे थाइनै सरकारनिफ्राय रां रुफा सहाय मोनदों। बेखौथ' दिनै एनडिएफबिनि जायफोर मुङाव गावथार जानाय, जायफोर दिनै जेल जानाय, जायफोर बुजानाय हाजो जिंनि बर' रायजो राजाफोर दिनै मोनाखै। जों दिनै नुदों ओरैनो नांला बुंसा आबसुजोंबो आन्दलन गैया, एनडिएफबिजोंबो आन्दलन खालायफायाखै। बिथांमोना दिनै ओरैनो मोनफालाबायदों। मोनदों थिगानो जादों, बर' सेंग्रा सिख्लाया मोनदों, बेहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय दिनै बर' लिडारफोर दंमोनब्ला, बर' लिडारफ्रा दिनै बहुद गोरों गोरा दं होननानै दिनै गावजों गाव खेर फाथिलायो। ससियेल मिडियाफ्राव आं गोरोंसिन, आं रोंसिन होननानै दिनै गावजों गाव बखिलायबाय थायो। आं गोरों दंबा मानो दिनै हाजो जिंनि बर' रायजो राजाफोर दिनै जेल जानाय बुजानायखौ बिटिआर एकर्डआव एनडिएफबिनि मुङाव जि दिनै रां रुफा मोनदों, बिथांमोननो मानो हेफाजाब होनो हायाखै? बिथांमोननि मुंखौ मानो थिसननानै हराखै? जाय फाराफारि, जाय दिनै लिडारफोरनि दिनै रिलेसन दं, जाय दिनै सोरबा आबसुनि मोजां रिलेसन दं, बिथांमोननि मुंखौसो सोसनलाबायनानै मोनबाय।
जायफोर हाजोजों जिं रावजोंबो दिनै रिलेसन गैला बिथांमोनखौ सोना हराखै। दुखुनांथाव रावा बेनो दिनै मोनफ्रोमबो दिनै बर' एकर्डआव बर' लिडारफ्रा दिनै राजनिति गेलेयो बर' लिडारफ्रा। बिनि थाखाय उननि समाव सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाया रावजोंबो दा थगायजाथोंखौसो आं खावलायो। दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा बुंदों, आबसुनि दिनै सेन्ट्रेलनि दैदेनगिरिया बुंदों जों दिनै सावरायगासिनो दं, सावरायनाया जुदि जाफुङाबा जों गोदानै आन्दालन खालायगोन। आन्दालनखौ ओरैनो खालायबा जानाय नङा। अबेबा दिनै डिसि कर्ट खाथियाव दिनै ओरैनो सिथर हात देखायबा जानाय नङा। ओरैनो दिनै लामा लामा थाबायनानै ओरैनो दान्दि लानानै थाबायबा जानाय नङा। नोंथांमोना जुदि मोजाङै आन्दालन खालायथारनोब्ला मोननै डिस्ट्रिक्टनि दिनै सिमा हाबनायनि आन्दालन खालायथारनो गोसोब्ला मा खालायनांगोन? राजा लामाखौ गाथेथारनांगोन, ट्रेन लामाखौ गाथेथारनांगोन। मिनिस्टारफ्रा डिसिफ्रा बायद'था फैनो गोनां जानांगोन राजा लामायाव। ट्रेन लामायाव सेन्ट्रेलनि दिनै ट्रेनखौ होबथानानै दिनै हम मिनिस्टारफ्रा सेन्ट्रेलनि दिनै डिफेन्स मिनिस्टारफ्रा दिनै मेसेजखौ मोनहैनानै फैनो गोनां बायद'था खालायनांगोन। अब्लासो बे आन्दालन जागोन। ओरैनो दिनै लामा लामा थाबायनानै ओरैनो दिनै लाइजाम गांसे डिसि कर्टआव हैनानै फैबा जानाय नङा। ओरैनो दिनै खाम जथा सिफुं दामनानै डिसि कर्ट खाथियाव ओरैनो लाइजामखौ होबा जानाय नङा। ओरैनो दिनै नाटक खालायबा जानाय नङा। जों दिनै माखासे आबसुनि दैदेनगिरिफोरनि नाटकखौ जों दिनै माखासे राजनितिकनि नाटकसो नुदों। राजनितिकनि दैदेनगिरिफ्रा ओरैनो माखासे दिनै धरना होयोबा मा खालायो? ओरैनो लामा थाबायनानै ओरैनो लाइजामखौ डिसिनो होना फैनोसैलाय। रायजो राजाखौ ओरैनो गोसो दुंखांनो होयो। बिदिबा जानाय नङा। दिनै राजा लामा गाथेनो होन्दों, दिनै राजा लामा आन्दालन खालायफिननो होन्दों, दिनै राजा लामाखौ गाथेथारनांगोन। कन्टिनिउ खालायनांगोन दिनै। ट्रेन लामाफोरखौ होबथानांगोन दिनै। सेन्ट्रेलनि हम डिपार्टमेन्टनि मानसि फैनो गोनां बायद'था खालायथारनांगोन। डिफेन्स मिनिस्टारा दिनै फैनानै बर'फोरनि माखासे गांनाय उखैनायफोरखौ डिफेन्स मिनिस्टार, हम मिनिस्टारफ्रा दिनै फैनानै सेन्ट्रेलनि दिनै प्रेसिडेन्टफोरखौ दिनै फैथारनो गोनां बायद'था खालायथारनांगोन। अब्लासो बे आन्दालन जाहैगोन। ओरैनो सा सारजा आन्दालन खालायबा जानाय नङा। जों दिनै नुदों बर' रायजो राजाफोरखौ दिनै ओरैनो अखा बांखा सिजा होनानै दिनै बेमार सेमार खालायो। सोर खालामो? आन्दालना खालामो। अखा बांखा सिजानानै दिनै थाङो। बेमार सेमार जायोबा दिनै रावनिबो हेफाजाब मोना। आरो माखासे मा जायो? बेमार सेमार जायोबा हा हु फाननानै नायनो गोनां जायो। जाहाथे बै समाव जि रायजो राजाफ्रा खस्थ' लानो गोनां जाबाय। दानि फैबाय थानाय समाव आबसुआ जि मेसेज होदों जों गोनां जायोबा आन्दालन खालायगोन। बेखौ मालाबाबो बर' रायजो राजाया एक्सेप्ट दा खालाम। गोनां जायोबा मोननै डिस्ट्रिक्टआ ज' जानानै नांगौबा राजा लामा गाथेगोन, ट्रेन लामा गाथेगोन। गुबुनजों जों ओरैनो थगायजाबाय थानाया जोंनि बर' हारिनि गियान नङा। बेखौसो आं खावलायो। उपेन ब्रह्मआ मा बुंदोंमोन? बै समाव जौगालु खामानि नांगौबा जों हरगोन। दा उपेन ब्रह्मआ बेखौ मालाबाबो गनायनानै लायाखैमोन। जौगालु खामानि हरगोन। जौगालु खामानियाव नों जिखुनु जाया नों अफिस बादाल हरगोन। बे अफिस बादालाव बर' अफिसार जाहा मोना। बेयाव जों मोनगोन अफिसाव सुखिदार मोनगोन। साननि डिउटि गेट खेवग्रा, हरनि गेट मारिग्रासो मोनगोन। उपेन ब्रह्मआ बै समावनो बुंनाय राव। जों दिनै मोनबोआखैबाबो जोंनि बिमा बिफाफ्रा एसेबाबो उपेन ब्रह्मनि खुगानिफ्राय खोनादों बा दिनै जोंनि सिगाङाव बिमा बिफाफ्रा फोरमायदों। बिमा बिफाफ्रा जोंनि सिगाङाव फोरमायदों। जों दिनै उपेन ब्रह्मनि बुंनाय खोथाफ्रा गासैबो नंगौ। जेसेबांनो बर' जायगाफ्राव डेभेलप माखासे अफिस बादाल हरदों, कलेज गिदिर गिदिर मेडिकेल हरदों, बेहाय दिनै सोर दं? सासेबो बर' अफिसारफोर जों नुवा। सासेबो बर' दिनै अफिसनि खामानि मावग्रा, अफिसनि माखासे हाब दाब खामानि मावग्रा जों नुवा। जों खालि नुयो सुखिदारल' नुयो। माखासे जों दिनै हरनि गेट मारिग्रा, साननि गेट मारिग्राल' नुयो। नाथाय उपेन ब्रह्मआ मा बुंदोंमोन? जोंनो गावनि पावारखौ गावनो सालायनो मोननाय बे पावारखौ जोंनो नांगौ। अब्लासो जों जोंनि जायगाफ्राव सरकारनि डेभेलपखौ जों गनायनो हागोन। नाथाय दिनै उपेन ब्रह्मनि बुंनाया गासैबो सैथो। रायजो राजाखौ दिनै नंखाय राव बुङाखैमोन। बै समाव जुदि बिदि माखासे जौगालु खामानिखौ सरकारनि जौगालु खामानिखौ लायोबा उपेन ब्रह्मनि दिनावनो मोनोमोन। एसे गोबाव आन्दालन खालायनो दरखार गैयामोन। नाथाय गावनि पावारखौ, गावनि मोन्थायखौ गावनो सालायनो मोननाय उपेन ब्रह्मआ बिदिसो रायजो राजाखौ लानानै आन्दालन खालायदोंमोन।
माखासे राजनितिकफोरनि खोथा लानानै रायजो राजानि सिगाङाव उपेन ब्रह्मआ नाटक खालाय आन्दालन खालायाखैमोन। नाथाय दानि दैदेनगिरिफ्रा मा खालायदों? नाटक खालाय आन्दालन खालायदों। बिनि थाखायनो आं मोनसे मेसेज होयो, जाहाथे भबिसतआव दिपेन बर'आ सेन्ट्रेलनि दैदेनगिरि जानानै सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव दाफै। नोंथाङा जुदि हेफाजाब होनोब्ला बेक्तिगता फै, नोंनि पार्सनेल हेफाजाब होनो थाखाय फै। बिटिआरनिफ्राय जायफोर दिनै दैदेनगिरिफ्रा गाव गावनि दिनै बर' हिसाबै हेफाजाब होनो थाखाय फै। नाथाय नोंथांमोना सनितपुर बिश्वनाथनि लिडार जानानै आन्दालन खालायनो दाफै। जोंहा दंखायो सनितपुर बिश्वनाथनि आबसुनि सोद्रोमाफ्राबो दंखायो, रायजो राजाफ्राबो दंखायो। मोननै डिस्ट्रिक्टआनो सेलेक्ट खालायनानै लिडारफोरखौ नांगौबा गोनां जायोबा जायफोर फुराना आबसुनि दैदेनगिरिफोरखौ बडि चेन्ज खालायनानै दानि मोजां गथ'फोरखौ माखासे बिबानाव होनानै नांगौबा मोननै डिस्ट्रिक्टआनो आन्दालनखौ खालायफिनगोन। जोंनो नाटक खालायबाय थाग्रा दैदेनगिरिफोरनि राजनितिकनि खोथा लानानै माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा जुदि राजनितिकनि खोथा सावरायबाय थायोब्ला, राजनितिकनि खोथा बायदि रायलायबाय थायोबा सोर गनायगोन? बेखौसो आं मोनसे मेसेज होयो। गोनां जायोब्ला मोनसे मेसेज होयो, बेमार सेमार जानानै थैस्लायस्लाय मोननै डिस्ट्रिक्टनि जायफोर दिनै उन्दै गथ'फोर दिनै फैगासिनो दं, जोंनि गेजेराव दिनै सोलोंथाइ लागासिनो दं, जोंनि गेजेराव दिनै मोजां गथ'फ्रा दिनै फरायगासिनो दं। जाहाथे भबिसतआव जोंनि समाव जेरैबायदि हारसाफोरजों न' सावजानाय, हारसाफोरजों बबेबा हाजिरा मावनो थाङोबा बुनानै हरजानाय, बिदिखौ उननि समफ्राव दा बानाय जाथों। बिनि थाखायनो नांगौबा उन्दै जायफोर फरायफुबाय थानाय गथ'फ्रा दिनै जायफोर दिनै सोलोंथाइ लाबाय थादों मोजां दिनै थाखोआव, बिथांमोना उननि समफ्राव मोजाङै जौगासारलांनो हायो। बिनि थाखायसो आं दिनै खावलायो जानानै थैस्लायस्लाय गथ' गथायनि उननि समफ्राव भबिसतआव गोदाव सोराव दाजाथों। बिनि थाखाय दिनै हारिनि नामाव थैनानै मोनसे जारिमिन बायदि जानानै थायोब्ला, मानो होनोब्ला दिनै राजा लामा गाथेनो थाङोब्ला, ट्रेन लामा गाथेनो थाङोब्ला मालाबा पुलिसनि गुलिजों जिउ खोमानो गोनां जानोबो हागौ, नाथाय जायाबो जानो हागौ। बिनि थाखायनो आं मोनसे बर' रायजो राजानिसिम मोनसे मेसेज होयो, जों दिनै खेबफ्रामबो बर' एकर्डआव जों दिनै बिटिआरनि बिटिसिनि दिनै बै समनि दैदेनगिरिफोरजों जों थगायजाबाय थादों। बिनि थाखायनो आं मोनसे खावलायो, मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा भबिसतनि थाखाय आन्दालन खालायनानै गावनि गथ' गथायनि मुङै जाहाथे जेननाय देरहानाय थायो। दिनै मोननै डिस्ट्रिक्टआ फैबाय थानाय समाव गोनां जायोबा जुदि आन्दालन खालायफिननो गोनां जायोब्ला, सोरबा दिनै दिपेन बर'नि दैदेननायाव दा ओंखार। नांगौबा दिनै मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाया आबसुनि माखासे बिबानफोरखौ सोलायलायनानै नांगौबा राजा लामा गाथेहैनांगौ। गोनां जायोबा रायजो राजाफ्रा गोदानै मोनसे राजा लामा गाथेग्रा, ट्रेन लामा गाथेग्रा सरखारजों दिनै आन्दालन खालायनो थाखाय गोदानै फरायसा आफाद दाफिननो गोनांबो बायध'था जानो हागौ मोननै डिस्ट्रिक्टआ। बिनि थाखाय आं सांग्रां खालामो। मानो होनबा जों दिनै थगायजानायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आं दिनै सांग्रां खालामो। आरो सनितपुर बिश्वनाथनि आबसुफ्राबो जाहाथे बिटिआरनि दैदेनगिरिफोरजों दा थगायजाथों आरो सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफोरजों बिदि दाजाबाय थाथों। आरो जायफोर दिनै राजनितिकनि दिनै माखासे लबिफोरा जुदि आबसुआव थानानै जुदि लबि जादोंबा, आबसु दिनै सिनियर आबसु दिनै बिथांमोनहा मुंखौ लाथों। ए ग्रुप आबसुनि मुंखौ लाथों। बि ग्रुपआ दिनै सनितपुर बिश्वनाथ रायजो राजाखौ लानानै नांगौबा फिनै आबसु आन्दालनखौ खालायफिनथों, बेखौसो आं हांख्रायो। बिथांमोना जों दिनै ए ग्रुपनिखौ जों नुदों, गासैबो दिनै राजनितिकनि खोथासो दिनै सावरायो रायजो राजाखौ लानानै। बेनि थाखायनो आं उननि समफ्राव जाहाथे दिपेन बर'आ मोननै रायजो राजाखौ लानानै राजनितिक दा खालामथों, बेखौनो आङो आंनिफ्राय मोनसे मेसेज होयो। आरो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनाव जेसेबां बर' हारिनि गेजेराव आफादफोर दं बयनावबो आं निमाहा बियो। आंनि बुंनायफ्राव जुदि गोरोन्थि जायोब्ला आंखौ जाहाथे गियान सोनानै हरो, बेखौनो आं बयनिसिमबो मिजिंथियो।